हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। IOcL एबा इन्डियान अइलआव साख्रि ओंखारना फैदों एप्रेन्टिस जागोन लोगोफोर कन्ट्रेक्चुएल दा पस्टआ टेकनिशियान आरो ट्रेड एप्रेन्टिस दङ। भेकेन्सि अल इन्डिया 469 बिनिफ्राय HS आरो ग्रेजुवेट लेभेल नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। हौवाफोर हिन्जावफोर एप्लाइ खालामनो हायो। एप्लाइनि लास्ट डेट 25 अक्ट'बरसिम थागोन। एप्लाइआ स्टार्ट जागोन 5 अक्ट'बरनिफ्राय। दा बिदिब्ला जों थांसै अफिसियेल नटिफिकेसन डाइरेक्ट नायखानोसै नोंथांमोनाबो लोगोसे PDF फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन। आङो डिसक्रिपसनाव होनो नाजागोन। दा बिदिब्ला जों थांसै फैदो सोर सोर एप्लाइ खालामनो हायो नैबे पस्टआव। दायो लोगोफोर आं डाइरेक्ट अफिसियेल PDF फाइल लाबोबाय नटिफिकेसन दा इन्डियान अइलनि कर्परेसन लिमिटेड IOcL आव। दा बेयाव एप्लाइ खालामबा बेसेबां बैसो जानांगौ नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। लास्ट डेट 25 अक्ट'बरसिम थागोन लोगोफोर। दा बेनिफ्राय जों नायनोसै बेयाव माखासे लकेसन दङ बेनिफ्राय माखासे सिट्स एन्ड रिजार्भेसन दङ आरो। दा जों आसामखौ नायनोसै। दा जों आसामखौ नायोब्ला बेयाव दङ नै मेकानिकेल दङ, इलेक्ट्रिकेल दङ, ट्रेड्स दङ, हिउमेन रिसोर्स दङ, बेनिफ्राय एकाउन्ट एबा फाइनेन्स दङ। दा नोंथांमोना नायै बेयाव एप्लाइ खालामना जाबाय बेयाव होनाय दंखाजोबो। दा जोंनि STफ्रा 1 नुदोंब्लाबो नोंथांमोना आनरिजार्भआव एप्लाइखौ खालामनो हायो। थ' बे जाबाय क्लियार। दानिया जों थांसै नेक्स्टआव। दानिया जों बेयाव माखासे रिजार्भेसननि खोथा नायगोन। बेनिफ्राय एग्जामाव नोंथांमोना बेसेबां पार्सेन्ट थानांगौ होनोब्ला बेयाव पार्सेन्ट नाङा जायखिजाया नोंथांमोना पास जानाय लोगो लोगोनो एप्लाइ खालामनो हागोन। क्वालिफिकेसना नांगौ पस्टआव। दानिया जों नायनोसै बेयाव माखासे जोङो क्वालिफिकेसन। दा जोङो क्वालिफिकेसन नायोब्ला 2.0 नायनांगोन। दा बेयाव क्वालिफिकेसन क्राइटेरिया दङ। जुदि नोंथांमोना टेकनिशियान एप्रेन्टिसआव एप्लाइ खालामनो सानदोंबा बेयाव बिनाय दङ नोंथांमोना नायदो। दा बेयाव दङ 3 इयार्स डिप्ल'मा नांगोन। नोंथांमोना नैबे मेकानिकेल एबा अट'मबाइलाव इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन। जुदि बे गैयाब्ला नोंथांमोना ITI थाबाबो जागोन HS पास जानानै। थ' ITI थाबाबो जागोन HS पास जानानै जायफोरा नोंथांमोना मेकानिकेल एबा अट'मबाइल खालामनाय दङ एलिजिबोल जागोन एप्लाइ खालामनो हागोन HS पास जानानै। सेकेन्ड पस्टआव दङ टेकनिशियान एप्रेन्टिस इलेक्ट्रिकेलाव। दा बेयावबो 3 इयार्स डिप्ल'मा नांगोन इलेक्ट्रिकेलाव खालामनाय एबा इलेक्ट्रिकेल एन्ड इलेक्ट्रनिक्स इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन। जुदि बे गैयाब्लाबो नोंथांमोना HS पास जानानै ITI थायोब्लाबो जागोन। 1 इयार ITI थायोब्लाबो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। 1 इयार दङब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। थ' दानिया नाम्बार 3 आव बुंदों टेकनिशियान एप्रेन्टिस टेलिकमिउनिकेसनाव। दा बेयावबो 3 इयार्स डिप्ल'मा नांगौ जायो। जुदि बे गैयाब्ला नोंथांमोना ITI खालामनानै 1 इयार नोंथांमोना डिउरेसन लानाय दंब्लाबो फुल टाइम डिप्ल'मा खालामनाय HS पास जानानै बेनो जाबाय इलेक्ट्रनिक्स एबा कमिउनिकेसन इन्जिनियारिं। दा बेयाव दङब्ला बेनिफ्राय बेयाव होनाय गासै 6था दङ बेनि गेजेराव मोनसे थाबाबो जागोन। थ' नाम्बार 4 आव नायदो। नाम्बार 4 आव एसिस्टेन्ट हिउमेन रिसोर्सआव ट्रेडनि बियो। दा बेयाव फुल टाइम बेचलर डिग्री खालामनाय जानांगोन। जायखिजाया ग्रेजुवेट जायोब्ला नाम्बार 4 आव एप्लाइखौ खालामनो हागोन। बे पस्टआव जायखिजाया ग्रेजुवेटआनो एप्लाइ खालामनो हागोन। पार्सेन्ट नाङा स्ट्रिम नाङा। थ' बेनिफ्राय दानिया ट्रेडआव नायदो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों एप्रेन्टिस। दा बेयावबो कमार्स लेभेलनिफ्राय ग्रेजुवेट जादोंब्ला एप्लाइ खालामनो हागोन। आर्ट्सआ बेयाव हानाय नङा कमार्सआ बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। दा डाटा एन्ट्रियाव नायदो लोगोफोर नैबे डाटा एन्ट्रि 6 एन्ड 7 आव 12 पास जानांगोन। बेनिफ्राय एप्लाइखौ बेयाव खालामनो हागोन। 12 पास जाब्लानो बेनिफ्राय ग्रेजुवेटआबो एप्लाइखौ खालामनो हायो। दानिया जोङो बैसोखौ नायनोसै। दा बैसोआ मिनिमाम 18 इयार्स बेनिफ्राय गोजौसिना 24 इयार्स। जोंनि STफ्रा 29 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन। 5 इयार्स बारा मोनो। दा जोंना 29 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। दा एप्रेन्टिसआ कन्ट्रेक्चुएलसो बे जाबाय नै बेयाव टाइमिं दङ डिउरेसन दङ। दा टेकनिशियानाव एप्रेन्टिसआव एप्लाइ खालामनो सानदोंबा 1 इयार बेनिफ्राय ट्रेड एप्रेन्टिसआव खालामनो सानदोंबा दा बेयाव नायदो 1 इयारानो बेनिफ्राय डाटा एन्ट्रियावबा 15 मान्थस मावनो मोनगोन। दा लोगोफोर बेखिनियानोसै। नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामदो। नोंथांमोना गासैबो मिथिगोन। बेनिफ्राय एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम जागोन। अफलाइन एग्जाम जायो। दा बेनि गेजेराव नोंथांमोना गासै 4 अपसन्सनि फैगोन आरो बेयाव माखासे एन्सार माल्टिपल चइस टाइपनि फैयो। दा बेयाव नोंथांमोना 1 मार्क मोननाय जागोन आरो नेगेटिभ मार्किंबो बेयाव गैया। दा बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना टाइमिंखौ 120 मिनिट्स मोनगोन एबा 2 घन्टा मोननाय जागोन। दा नोंथांमोना एलिजिबोल जायोब्ला एप्लाइ खालामदो। बेनिफ्राय जोंनि STफ्रा 35% मोननाय जाथारनांगोन अब्लासो क्वालिफाइड जागोन। एग्जामाव 35%आ मिनिमाम जाथारनांगोन आरो जेसेबां बारा हायो नोंनि मोजांनि खोथा। दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। अफिसियेल PDF फाइलखौ डाउनलड खालामदो आरो एप्लाइनि लिंकखौ आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। एप्लाइआ 5 अक्ट'बरनिफ्राय जागोन।